लोगोफोर नै जोंनिया फुजायाव थांनो हरबाय थैगिलांदो रेडि जागासिनो माला आंनाथ' दहायनो जाबाय रेडि जानाया बिदिनो दाबो जायाखै नायबाय बा देलायनानै जाथारा दाबो फुजाफोराव मान देलायो आंनाथ' आसखासोखा देलायनायानो दख'ना गोदान सला गोदान आंना सलाया बेनो फुजानिया लंपेन्टआ मैयानो सिगांनिया दा जों नै थांनो हरबाय फुजायाव नोंसोरबो फैबानो जाबाय जोंनि सकफोराव फुजा नायनो दा न'खौ तालांना गालांसै रावबो गैयाना न'आवबो बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गाज्रि नांखावला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ lihat ke dia. Una ke digerla. Maka. Tuh, bicara ngomong lo. Nah. A few moments later. Sufibay logoफोर नै सफैबाय जोंनिया फुजायाव मानसि गैथारा फुजायावनो मानसि गैया मानसि खमथार